खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बिसाय खुथिया बारा गोबाव सम गैला आरो बे समाव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जिल्लायाव सोलिबाय दङ बिपिएफ राजखान्थि हानजायानो बुं बे UPPL राजखान्थि हानजायानो बुं बिजेपि राजखान्थि हानजायानो बुं बे समाव जगदान होनाय हाबाफारिया सोलिबाय दं थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय गोबां लोब लोब दैदेनगिरिफोरा बे समाव UPPL फारसे जगदान होनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों भेरगाव जिल्ला UPPL नि बेन्दोङाव थानाय कालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय टंला ओनसोलाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव 600 निबो गुबुन गुबुन मददगिरिफोर बे मददगिरिफोरा बे समाव UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जादों मैया बेरगाव जिल्ला UPPL नि बानजायनायाव कालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय टंला बरदलै भवनाव बे समाव प्रमद बर'नि नुजाथिनाय बे नुजाथिनायाव गासै 600 निबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जगदान जाफैदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव प्रमद बर'आ बुंदोंमोन जे सिगांनि सानाव जगदान होनाय हाबाफारिया मोनफ्रोमबो बियाबाव सोलिगोन आरो बे समाव UPPL राजखान्थि हानजायाव 50 जौखोन्दोनिबो गोबां सुबुंफोरा बा रायजो राजाफोरा बे समाव UPPL आव जगदान जागोन होननानै बिथाङा मख'दोंमोन आरो बे लेखायैनो जगदान होनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बुंथिदों जे गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि बिथिंखौ रायजो राजाफोरा मोनदांदों जायनि थाखायनो बे समाव जगदान जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव मोनफ्रोमबो बा रायजो राजाफोरा बे समाव गोजोन खौसेथि आरो बे समाव फोथायलायनाय बे जादों जायनि थाखायनो जगदान जाफैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मैयानि सानावबो भेरगाव जिल्ला UPPL नि बानजायनायाव कालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय टंला बरदलै भवन बै भवनाव गोबां लोब खमैबो 600 निबो गोजौआव UPPL राजखान्थि हानजायाव गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय जगदान जाफैनाय नुनो मोनदों दानिया फैदो बिथां UPPL राजखान्थि हानजानि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि कालिंदुवार समष्टि आरो खाथिनिनो मुदैबारि समष्टिनि गोबां सुबुंफोरा UPPL हानजायाव जोनोम जादों आरो बिथांमोना आंनो लिस्ट देखायनाय बादिब्ला 613 सुबुंफोरा बेवहाय जइन जादों बिनि गेजेराव बांसिनानो BPF निफ्राय फैनाय आरो बेवहाय गोबां सिनियर सुबुंफोरबो दङ आरो जोंनि सासे सेंग्रा लाइमोन दैदेनगिरि टंलानि रबिन्द्र बर' बिथाङाबो जइन जादों आरो गोबां मानसिफ्रा जइन जादों गासैखौबो जोङो बरायदों UPPL हानजानि जिखिनि साननाय हनाय बिनि खामानि मावनाय आरो इयुन नोजोरखौ मोजां मोननानै बर'जों लोगोसे गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि दोलोनि फारसे जोबोद सांग्रां जादों आरो बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जानायनि थाखाय एबा जयै खामानि मावनायनि थाखाय एबा जोंखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना थियारि जादों आं बिथांमोन बयखौबो बरायदों आरो फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलखौ अरायसम गोजोननि ओनसोल महरै गायसनलांनो थाखाय बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिनि जेंनाफोरखौ अराय समनि थाखाय सुस्रांनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन आङो जोंनि भेरगाव जिल्ला UPPL आरो कालिंदुवारि ब्लक UPPL लोगोसे मोदैबारि ब्लक UPPL जोङो बयबो दैदेनगिरिफोरखौ आङो साबायखर बावदों আজি আমি পৰিৱৰ্তন কৰিবৰ কাৰণে যেহেতু এইটো চৰকাৰে আমাৰ পৰিৱৰ্তন কৰি আছে যেহেতু আমিও লগ হৈ আমি আকৌ কিছুমান আমাৰ নিজৰ VCDC লৈ যদি পৰিৱৰ্তন কৰি আনি ল'ব পাৰো সেইটো কাৰণে আমি আগবাঢ়ি আহিছো আমি আগন্তুক আমি নিজে চাই আহিছো কোনে কিমানখিনি কাম কৰি আছে আৰু কোনে কিমানখিনি কাম কৰিছে ৰাজনীতিৰ কাৰণে নিজৰ বিষয় লৈ কৰিছে নে কিনখিনি কৰিছে আমি নিজে চাই চিতি আমি আহিছো আমি এতিয়া সকলোখিনি আমি ৰাইজৰ কাৰণে কৰিব বিচাৰিছো মানে UPPL ভাল কাম কৰিছে নেকি হয় আগ্ৰামাই তেওঁৰ ঠাইত যিখিনি কৰিছিল ইমানখিনিও যথেষ্ট নহয় আজি যিমানখিনি হৈ আছে আমাৰ সিমানখিনিহে দৰকাৰ আৰু পৰিৱৰ্তন বহুতখিনি আমাৰ দৰকাৰ সেইকাৰণে আৰু ভৱিষ্যত আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণেও দৰকাৰ তাৰ বাবে আমি আগবাঢ়ি আহিছো আপোনাৰ লগত BPF ৰ কিমান জনে আজি জয়েন কৰিলে আজি আমাৰ 25 জনে জয়েন কৰিলে
गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस्ट, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।